पर्बतजरा लेन्थिबारि जों ज' जानानैहाय दिनैहाय बेवहाय माखासे मानसिफ्रा, माखासे लिडारफोर दङ, बिसोरो बे हाग्राखौ सिफायदों। बिसोरो मा मावनो नागिरदों जों बाराबो मिथिया, खिन्थु बिसोरो 250 बिगा हा नांगौ होनदों। खिन्थु जों 250 बिगा हायाव दिनै जुदि सिफायजोबोला माख्रा दैया, खाना माख्रा दैया हाबहांहां जानानै दं। जोङो बिनिखायनो जों बे हाग्राखौ माख्रा दै प्रटेक्टनिसो जों दोनदों। दानि इंले गोबावसै, दिनै बेखौ सिफायोब्ला बै सिसुबारि बायदि आरो जाबावगोन। ओरै गेजेर गेजेर हाबखावो दैया, बे जुदि हाग्राया बायनांगौला। आखायनो जों सोरखारनिसिम जों बेखौनो खावलायो, जाहाथे बे हाग्रा सिफायनायफोरखौ सोरखारा जेन' होबथायो। जों सोरखारनिसिम जों बेखौसो खावलायो आरो जाहाथे सिफाया बे हाग्राखौ। दिनैहाय बेवहाय जयन्त साराबो फैदों, नायफैदों, ओमफ्राय गावबो उसुबिदा मोनलांदों। आरो दिनैहाय फेरेंगा सार EM बेबो फैदों। बियो बुंलांदों जाहैबाय दहाय 35 बिगाखौ मावथोंसै होननानै। खिन्थु 35 बिगालाबो बेयाव मावजाया। बेखौ मावोब्ला बिसोरो उनावबो मावलांगोन, बिसोरो सिङावहाय आन्डारस्टेन्डिं दंजोबखायो। आखायनो जों टटेलि जों होआ। दा जोङो मोननै गामिजोंहाय पर्बतजरा लन्थिबारि जानानै जोङो बेखौनो अबजेकसन होदों, जाहाथे मावा। जों सोरखारनिसिम जों बेखौनो अनुरुद खालामो, जाहाथे बे हायाखौ जेन' सिफाया आरो जेबो मावा। बेयाव जोङो सिरस्थाय, जोंनि गथ' गथायफ्रा बेयावनो थांनानै थानांगौ। आखायनो जों बेखौहाय बे हाग्राखौ जों दै प्रटेक्टनि थाखायसो जों दोनदों। बेखौनो आङो सोरखारनिसिम आं खावलायो। सिगां समाव बिथांमोना गामियाव रायज्लायफिनना रायज्लायफैयाखै जे जों बिदि मावगोन होननानै? बिसोरो माखासे आन्डारस्टेन्डिं सिङाव माखासे लिडारफोरखौहाय थिनहरदोंमोन, खिन्थु लिडारफ्रा बे खामानिखौ मावाखै आरो रायजोफोरजों रावजोंबो रायलायाखै। आरो जोङो बुंदोंमोन जेनेरेल मिटिं ला, खिन्थु जेनेरेल मिटिं लायालासे बिसोरो मावथाबनोबा नागिरनो, मावथाबनोबा नागिरनो, सोरबा पुलिसखौ लिंहरनो, सोरबा फरेस्टखौ लिंहरनो, सोरखौबा लिडारफोरखौ लिंहरनो, बेबायदि खालामफैनानै जबर जस्ति मावनो नागिरबाय थायो आरोखि। दा जों बेखायनो खावलायो, जाहाथे बेफोरबायदि सिगि सह' जोंखौहाय खालामदों। दिनै बै दहलाफाराने जोङो हानि लेखा जाबाय होनदों, जाजोबखाबाय। दा बेखौहायबो बिसोरो बुंदों जाहैबाय, बे हानि लेखा मोननाय नङा बे खामानिखौ मावहोआला, बे हानि लेखाखौ सिज खालामनानै लायबाय, बेफोरबायदिबो खोथा बुंलाबायदों आरो। खिन्थु बेबायदि जानो नाङा। जोंनि जाम्बा जाम्बिफोरखौ दम होनानै मा मोनो, सिगि सह' खालामनानै मा मोनो? जोङो दानि सोरखारा जाहैबाय हाग्रा सिफायनायफोरखौ बादा होदों, खिन्थु बेवहाय नुदों जाहैबाय हाग्राखौसो सिफायफैदों माखासेफ्रा। जोङो बेनिखायनो खावलायो, बे माखासे हाग्रा सिफायग्राफोरखौ बे सोरखारा जेन अन्नानै जाहाथे बन्द' खालामनानै दोनो। नङाबा बेसेबांसो न'खर खहा जागोन? बेवहाय मेक्सिमाम ओरैहाय मथा मथि 50 घर दङ बेबायदि। ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय ओरैनो 60-70, ओमफ्राय बेबायदिनो लाइन लाइन ओरैहाय धंस' जालांजोबगोन आरोखि। गामि मोननैजों बेसेबांसो न'खर? गामि मोननैजों जोंनियाथ' 200नि एबाब दं, ओमफ्राय बिसिनो मथा मथि 70 बेफोरबायदि दं आरोखि। डिपार्टमेन्टजों रायज्लायनायाव मा बुङो डिपार्टमेन्ट? डिपार्टमेन्टआथ' मेलायग्रो, मेलायनानैसो माव, मेलायाला दामाव होननानै बैसोरखौ बुंखाबाय। डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा मोजां मिटिं खालामनानै सावरायनानै मेलायनानैसो माव, नङाब्ला दामाव, माबा मोनसे रिएक्सन जायोब्ला उसुबिदा जागोन होनना बुंदों आरोखि। आरो जयन्त साराबो बुंलांदों, दिनैहाय माबा मोनसे मिटिं लाग्रोनानै सावराय, बेबो बेबायदि खोथाखौ बुंलांदोंमोन सारा। ओमफ्राय खिन्थु बेबायदि लास्लामालासे इसोर मावलाबायनाय आरोखि। ओमफ्राय आखायनो जों सानबाय, जोंथ' होखाया नालाय पाब्लिकफ्रा, आखायनो जों पाब्लिकफ्रा होआ, जोंनि रायजो राजाफ्रा होखाले। दिनैनिफ्राय जोङो बे हाग्रा सिफायनायखौ जों बन्द' खालामगोन। आरो पाब्लिकफ्रा बेयाव गासिमबो जोङो अबजेकसन खालामखाबाय, स्ट्रंखा। जोङो एक गट जानानै जों बन्द' खालामनोसै होननानै जों डिसिसनखौ दिनै क्लियार जों लाखाबाय आरो दिनैनिफ्राय जों बन्द' खालामखासिगोनबो। मानियाबा मा खालामनो सानदों नोंथांमोना? जोङो जुदि मानियाब्ला, बेयाव माबा मोनसे रिएक्सन जायोब्ला बे दाया लिडारफोरनि जागोन, बेखौ सिदा खोथा बुंखाबाय आङो। मुथथे नोंथांमोना मावनायाव उसुबिदा गैया जानो हागौ, खिन्थु खहा जानायखौ नोंथांमोना गिदों। जोङो खहा जानायखौसो गिदों। आरो बिसोरो दानि सोरखाराथ' जाम्बा जाम्बि आरो गोरिब गुन्द्राफोरखौ अनो आरो बेबायदि हाग्रा सिफायनायफोरखौ बन्द' खालामो। बेनिखायनो जाहाथे बे हाग्रा सिफायनायखौ बन्द' खालामो। जोङो आखायनो बेवहाय जों हगारनो हाया। जोङो सिरस्थायनि थाखाय जोङो बे हाग्राखौ नांगौ, आखायनो जों हगारनो हाया। दिनै गामि दरनैनिजों ज' जाय जानानै पर्बतझरा आरो लन्थिबारि नैबे माखासे हाखौ सरकारनि मानसिया माखासे बहाय कपारेटिभ। प्रजेक्ट बहननो खामानिखौ आवगायगासिनो दङ। नाथाय गामि दरनैनि मानसिया बहुद असुबिदानि थाखाय दैमा खाथि हिसाबै बे हाखौ गोदो ससियेल मण्डल सिंहआ जरिब खालामना होलांखानायखौ अब्लाबो रायजो राजाया बेखौ भबिसतनि थाखाय गाव गाव थांना थानायनि थाखाय बेखौ जेबो खथि खस्थ' खालामनानै लायाखै हाग्राबारि ओनसोलखौ। जुदि भबिसतआव सिफायोबा रायजो राजाया थांना थानायनि खुनु राहा बा निरापत्ता गैया। नाहर सोनाबहा साइडआव बेनो गोदोनि माख्रादैनि दैलामनि रुगुङा आरो खोला ओनसोलाव नाहरदो गासिबो रायजो राजा दं। अब्ला बेखिनि हाग्राखौ सिफायनानै जुदि माबायोबा धंस' खालामना लायोबा रायजो राजाया खुनु निरापत्ता गैया बहा थां संसार जानायनि दैया हाबगोन। सोर मा खालामनो नागिरदों बे? बेखौ जाबाय माखासे जोंनि बे ओनसोलनिनो लिडार दुलाल बसुमतारी बिथाङा बे खामानिखौ मावनो आखायाव लागासिनो दङ। माखासे गिदिर गोलाव मानसियाबो बेवहाय हेफाजाब दङ बे खामानिखौ मावनो थाखाय। बेखायनो बे हाग्राखौ सिफायनो बेखायनो जोंबो रायजो राजा जानानै जों खावलायो बे हाग्राखौ जेन अन्नानै सिफाया। नाहर सानजाहा बारा गोजान गैया दै माख्रा दैयानो भबिसतआव बै जोंनि एसे साहा सानजाहानो सिसुवारि ओनसोला मा जानानै थांखो नोंथांमोनानो मिथिखागोन एमएलए बा एमसिएलएआनो गासिबो। होमबा जोंबो बेबायदि जायोबा उनाव रायजो राजानि थाखाय मा राहा खालामना होगोन सरकारा जोंनि थांना थानायनि थाखाय? जुदि दैमाया जुदि फैथारोबा भबिसतआव बेखौ प्रटेकसन होनायनि खुनु राहा निरापत्ताखौ मोनस्लाबनाय नङा। दानि बे हाग्राखौ सिफायबा बे नोंथां हाग्राफोरखौ जों मालाबाबो सिफाय होनो हाया। अन्नानै सरकारा बुजिनानै जेन' रायजो राजानि थाखाय मोजां खामानि बा राहा खालामना होयो, जोंनि बादा होनायखौबो मानियो। बेसे बेसे गुवार बे हाग्राया? बे हाग्रायाव अनुमान 200-250 बिगानि जागोन नामा। बेसेबां सिफायनो नागिरदों? बेखौ सिफायनायखौ फ्राय बिसोरो माखासे जोंनो क्लियार होआखै, जाहाथे बिसोरो 250 बिगा ना 300 बिगाखौ बिसोरो दखल खालामनानै बेवहाय प्रजेक्ट खालामनो नागिरदों। फुख्रि जावगोन, अबा फुख्रि जावबाथाय आरो बेवहाय आरो मा रायजो राजानि निरापत्ता थानो? माखाया जुदि बायसान्स जुदि फैयोबा बे फुख्रियाव जुदि उल्था खुन्दा जानानै दैया दैनि लामा लायोबा होमबा रायजो राजाया थांना थानायनि खुनु राहा गैया। दिनै अन्नानै जेन सरकारा जोंनि होबथानायखौ गनायनानै लायो, आं बेखौनो खावलायो रायजोनि जानानै। सरखारनिसिम नोंथांमोना थांदोंना थाङाखै? सरकारनिसिम दा जेबो खालामनाय जायाखै, माने बिसोरो होआ होआ होननानै थासेयावबो बिथांमोना जर जलम बेखौ रायजोफोरनि गेजेराव फैनानै बहुद मन्दला आगोलावबो जरिखना होलांखाबाय। अ दे मा समयसा जानो थांगासिनो नोंथांमोना, मा जागोन असुबिदा? उसुबिदाया जादों जाहैबाय जों बेखौहाय बे दिनैहाय जानुसखौहाय जों मानि थाखाय लिंहरनाय जादों बेहा अनेक खारन दङ। जों बेखौहाय सिगांनिफ्रायनो जे मोनथिनायनिफ्रायनो जों बेखौहाय जों होबथाबोदों। बेखौहाय जों न'आवहाय सोङालासिनो, जों गामियाव सोङालासिनो एबा लन्थिबारियाव सोङालासिनो बे माबाखौहाय मिटिंखौहाय बै साहा 2 नं लन्थिबारियावहाय गावसोर गामियावहाय एक्सट्रा गावसोरल' थख' लांनानै गावसोर गामियावहाय मिटिंखौहाय खुंहैनाय जादों। आरो ओमफ्राय दा खोथा जादों जाहैबाय दा एक्सुवेलि बे माबाया जों गामियावसो जानांगौमोन, जों गामि पर्बतजरा ओमफ्राय 2 नं 1 नं लन्थिबारि, दा बिसोर मोननैखौ लानानैसो बे मिटिङा दिनैहाय जानांगौमोन। आरो बेखौहाय लानानैसो जोंखौ लानानैसो बे मावजानाय मावजायि बेवहाय उननि बाथ्रा जागौमोन। आरो जेनेबा रायजोआ जेबो अबजेकसन गैयाब्ला बे उननि बाथ्रा जागौमोन, मावहोनायबो जानो हागौमोन। उइदाउट माबा सोङालासिनो दिनैहाय गावसोर माबा मा होनो गेदेर गोलावफ्रा दा दिनैहाय बे खामानिखौहाय दिनैसिम नै बेसिमावहाय आवगायना दङ। आरो होबथादों जों गामि रायजो पर्बतजरा लन्थिबारि होबथादों, खेबनै मावबाय, होबथाफैदों। दा बे होबथासेयावबो दा बे माखासे मानसिफ्रा जर जबस्ति मावगासिनो दं। आरो मावदों मावनाया बिसोरो मावनायजों लोगोसे बिसोरो सोरखौबा माबानि मानसिफोरखौ पार्टिथ' नङा बिसोरखौ लिंहरो। आरो सोरबा डिपार्टमेन्टनि मानसिखौबो लिंहरो, सोरखौबा माबा फरेस्टफोरखौबो लिंहरो, लिंहरनानै रायलाय माबाफैयो मावहोफैयो खामानिखौ। ओमफ्राय दा बेफोरबायदिथ' जानो नाङा, खमसे खम जों माबा गामि हिसाबै। जोंहाबो बाव थांना थानांगौनि हिसाबै अनेक जोंनि दा ओरै खोलाथिंजाय जेसेबांनाखि ओरै गामि दङ, बेजोंहाय दैयानो बेजों थांखायो। दा बेजों थांनाय जों नुबोनायनिफ्राय, जोंथ' बारा गोबावनि मानसि नङा जों, थेवबो जों नुबोनायनि थाखाय बे दैया गैयाबाबो जानजिसे। दैलाङाव। दैलाङाव जानजिसेया जाखायो। लोमसावो। बार औ, लोमसावो। बेयाव बारनो हाखाया, बेखौ बयबो मिथिखागौ। बेखौहाय सोरबा बे लकेलिटि बे लिडारफ्राबो गासिबो मिथिखागौ। बेखौहाय सिगांनिफ्रायनो बेखौहाय खोन्थाखानायखा। दा बेखायनो जों खावलायो, सरखारखौहाय जों खावलायो, जाहाथे EM सार एबा MLA सार एबा जे चिफ सार, दा जोंनि सोलिबाय थानाय चिफ सार बिथांमोना जोंखौहाय पार्टि वाइस लाङालासिनो बेफोरखौहाय जेन बन्द' खालामो, जेन जों थांनानै थानायावहाय जेन जेबो जों खहा जाया, जों बेखौसो लुबैयो आरो। बिफांखौ दानस्राङोबा बे खानामाखा दैया खुरखा जानो गिदों नोंथांमोना? खुरखाथारनायाथ' बे माबाखा, 100%खा। इयो खुरखानायाथ' 100%खा, खुरखाखायो। दा बेखौ दानबाय माने दा 30 बिगा होन्दों बिसोर, 30 बिगा, 30 बिगा, 35 बिगाथ' बेल' जाया हाया। 35 बिगा जायो नांगौब्ला बे गासिबो थांजोबखायो। बे खाथियावनोखा नै बेजों बे खर'आवनो दैया बेजों हाबखायो। दा बिनि थाखायनो जों बार बार बेखौहाय जों अबजेकसन खालामबाय थादों। जों रायजोआ मोननै गामिया जों बेखौहाय होबथाबाय थादों। दा बिसोरो बे होबथासेयावबो मानियाब्ला जों थांना थानो थाखायहाय जों गोबां गोबां औ खहा जागोन आरो। ৰাইজে মানা কৰিছেতো, এই চৰকাৰটো ৰাইজেটো বন্ধ কৰিব লাগে আৰু কি। নহয়, কি অসুবিধা হৈছে? কি অসুবিধা, নদীটো চাওকচোন, নদীটো একেবাৰে বছৰে পানী ওপৰে বহুত ক্ষতি কৰি আছে। তাৰ কাৰণে ৰাইজে মিলি কিনে এইটো মানা কৰি আছে চৰকাৰৰ পৰা। কোনে কি কৰিব বিচাৰিছে? এই নতুন চৰকাৰ, এতিয়া যে নতুন চৰকাৰ আহিছে, এই চৰকাৰ। কি কৰিব বিচাৰিছে ইয়াত? ই কি কৰিব খুজিছে, খেতি কৰে না কি কৰে, কি ফাৰ্ম কৰে, এইটোতো আমি নাজানো। কিন্তু আমি গছ গছনি আমি নষ্ট হ'ব নিদিওঁ আৰু কি। তাৰ কাৰণে আমি নদীৰ কাৰণে আমি প্ৰটেকশ্যন, এইটো কোনো চৰকাৰটো আমাৰ কাৰণে প্ৰটেকশ্যন দিয়া নাই, তাৰ কাৰণে এইটোৱে আমাৰ কাৰণে প্ৰটেকশ্যন আৰু কি। হয়, এইটো জংঘলটো কাটিলে কিমান ঘৰ বহুত ঘৰ এইফালে আমগুৰি লাগি যাব। এনে কিমান মান, 100, 200? বেছি, 1000, 2000 এনেকুৱা ক্ষতি হ'ব আৰু কি। বেছি হ'ব পাৰে, কম নহ'ব আৰু কি। কাটিব নালাগে এইটো বিচাৰ। অঁ, কাটিব নালাগে। ৰাইজে যি মানা কৰিব দিছে, মানা হ'ব লাগে। এইটোৱে আৰু কি মোৰ কথা। फंनैसो जोङो फोरमायबावनो सानदों मिडियानि गेजेरजों। नैबे जों जिहेथु गसंनाय दै लामानो बेनो नैबे हाग्रा ओनसोलखौ हाबलांनानै बय खथि खालामहैनो नागिरो खोला ओनसोलनि रायजो राजाखौ। नायदो, बे हाग्रा नङाबानो प्रटेकसनाबो गैया। अब्ला रायजो राजानि संसार जानायनि समस्या बेसेबांबा गिदिर जागोन। दा बेखायनो जों खावलायो, माखासे जोंनि सिफायनो नागिरनाय बहाय खुनु पार्टिनि खोथा गैया, पलिटिकेलनिबो खुनु जेबो माबा गैया पार्टिनि। जों जयैनो खौसे जानानै जों होबथानो नागिरदों, जाहाथे नैबे जेनोखि दानि आसनि लानाय हाग्राखौ सिफायनो थाखाय, आबाद मावनो थाखाय, बेखौ जोङो रायजो राजाया बहुद अबजेकसन खालामगासिनो दङ। जाहाथे अन्नानै नोंथांमोनानो बुजिनांगोन, भबिसतनि थाखाय रायजो राजानि अबस्थाया मा जागोन। बे हाग्राखौ जुदि सिफायोबा, नायदो, बिनिफ्राय जुदि बेखिनि हाग्राया जेबो नङा, बेजों दैया दासिमबो बेसेबांबा जानजिसेनि अभार लोमनानै रायजो राजाखौ खथि खालामहैयो। दैज्लां समाव। दैलां समाव। अब्ला जोङो बेखौ जिबनावबो होबथानायनि बादै जेबो माबा गैया, होबथागासिनो थागोन जोङो। अन्नानै जेन सरखारफ्राबो बेखौ अन्नानै रेहाय होयो। मावनो नागिर मावनो नागिरनायखौ होबथायो। मावनो नागिरनाय सुबुंफोरनि नामा मा? मावनो नागिरनाय सुबुङा जाबाय दुलाल बसुमतारी। बेनो गोनांथिया, बिथाङानो गासैखौबो सोरखौ सोरखौ लानानै खामानिखौ बे प्रजेक्टखौ मावनो नागिरदों जों मिथिनो मोनो। एकमात्र जों मिथिनो मोनो जे दुलाल बसुमतारी। बेसेबां गुवार सिफायनाय दं? बिनि सिफायनांगौआथ' बहुद, गासिबखौबो फ्राय रायजोनो नांगौ एसे एनै हा हुखौ नागारना होगोन, बिनि बादै गासिबो ओनसोलखौ बे सिफायजोबनो नागिरदों। बेखिनि आरो जेसेबां हाग्रा ओनसोल दङ, नांगौबादि बेवहाय एसे एनै ससाननि थाखाय आरो बाखिफोरखौ गासै सिफायनायनि थांखि लादों। दैज्लां समाव बिराद। दैज्लां समाव बहुद देरो, नोंथांमोनानो मिथिगोन। दैलांबारियाव फैनानै नायफै। दुलाल बसुमतारियाबो बिथाङाबो मिथियै नङा, मिथिजोबगौ बे जायगानि ओनसोलनि समस्याफोरखौ। ओमफ्राय।